दं आं खिलिखां ब्रह्म ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि बिजाथिनि थाखाय मोनसे गिदिर खौरां ADRE आनजादनि सिलेबासखौ फोसावबाय नोंथाङाबो ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि थाखाय आर'जलाइ होदों नामा आनजादा माब्रै जागोन आरो आनजादनि सोंथि बिलाइफ्रा माब्रै जागोन बेखौ फोसावबाय नोंथाङा नैबाव होनाय सिलेबासनि गेजेरजों नायनो हागोन आनजादा बबे आयदानिफ्राय बेसे नम्बरनि सायाव सोंथि सोंनाय जागोन बेखौ नोंथाङा फोसावनाय सिलेबासनि गेजेरजों मिथिना ला 3 घन्टायाव गासै 150 नम्बरनि थाखाय लिरनाय आनजाद खुंनाय जागोन ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजादनि सोंथि बिलाइया माल्टिपल चॉइस कुइसन जागोन आरो नेगेटिभ मार्किंबो थागोन लोगोसे सोंथि बिलाइया गासै 4 रावनि जागोन बड' एसामिस बेंगली इंलिश आरो हिन्दी रावाव लिरजानाय जागोन ADRE आनजादनि सोंथि बिलाइया खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं खिलिखां ब्रह्म ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि बिजाथिनि थाखाय मोनसे गिदिर खौरां ADRE आनजादनि सिलेबासखौ फोसावबाय नोंथाङाबो ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि थाखाय आर'जलाइ होदों नामा आनजादा माब्रै जागोन आरो आनजादनि सोंथि बिलाइफ्रा माब्रै जागोन बेखौ फोसावबाय नोंथाङा नैबाव होनाय सिलेबासनि गेजेरजों नायनो हागोन आनजादा बबे आयदानिफ्राय बेसे नम्बरनि सायाव सोंथि सोंनाय जागोन बेखौ नोंथाङा फोसावनाय सिलेबासनि गेजेरजों मिथिना ला 3 घन्टायाव गासै 150 नम्बरनि थाखाय लिरनाय आनजाद खुंनाय जागोन ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजादनि सोंथि बिलाइया माल्टिपल चॉइस कुइसन जागोन आरो नेगेटिभ मार्किंबो थागोन लोगोसे सोंथि बिलाइया गासै 4 रावनि जागोन बड' एसामिस बेंगली इंलिश आरो हिन्दी रावाव लिरजानाय जागोन ADRE आनजादनि सोंथि बिलाइया खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं खिलिखां ब्रह्म ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि बिजाथिनि थाखाय मोनसे गिदिर खौरां ADRE आनजादनि सिलेबासखौ फोसावबाय नोंथाङाबो ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि थाखाय आर'जलाइ होदों नामा आनजादा माब्रै जागोन आरो आनजादनि सोंथि बिलाइफ्रा माब्रै जागोन बेखौ फोसावबाय नोंथाङा नैबाव होनाय सिलेबासनि गेजेरजों नायनो हागोन आनजादा बबे आयदानिफ्राय बेसे नम्बरनि सायाव सोंथि सोंनाय जागोन बेखौ नोंथाङा फोसावनाय सिलेबासनि गेजेरजों मिथिना ला 3 घन्टायाव गासै 150 नम्बरनि थाखाय लिरनाय आनजाद खुंनाय जागोन ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजादनि सोंथि बिलाइया माल्टिपल चॉइस कुइसन जागोन आरो नेगेटिभ मार्किंबो थागोन लोगोसे सोंथि बिलाइया गासै 4 रावनि जागोन बड' एसामिस बेंगली इंलिश आरो हिन्दी रावाव लिरजानाय जागोन ADRE आनजादनि सोंथि बिलाइया खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं खिलिखां ब्रह्म ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि बिजाथिनि थाखाय मोनसे गिदिर खौरां ADRE आनजादनि सिलेबासखौ फोसावबाय नोंथाङाबो ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि थाखाय आर'जलाइ होदों नामा आनजादा माब्रै जागोन आरो आनजादनि सोंथि बिलाइफ्रा माब्रै जागोन बेखौ फोसावबाय नोंथाङा नैबाव होनाय सिलेबासनि गेजेरजों नायनो हागोन आनजादा बबे आयदानिफ्राय बेसे नम्बरनि सायाव सोंथि सोंनाय जागोन बेखौ नोंथाङा फोसावनाय सिलेबासनि गेजेरजों मिथिना ला 3 घन्टायाव गासै 150 नम्बरनि थाखाय लिरनाय आनजाद खुंनाय जागोन ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजादनि सोंथि बिलाइया माल्टिपल चॉइस कुइसन जागोन आरो नेगेटिभ मार्किंबो थागोन लोगोसे सोंथि बिलाइया गासै 4 रावनि जागोन बड' एसामिस बेंगली इंलिश आरो हिन्दी रावाव लिरजानाय जागोन ADRE आनजादनि सोंथि बिलाइया खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं खिलिखां ब्रह्म ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि बिजाथिनि थाखाय मोनसे गिदिर खौरां ADRE आनजादनि सिलेबासखौ फोसावबाय नोंथाङाबो ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि थाखाय आर'जलाइ होदों नामा आनजादा माब्रै जागोन आरो आनजादनि सोंथि बिलाइफ्रा माब्रै जागोन बेखौ फोसावबाय नोंथाङा नैबाव होनाय सिलेबासनि गेजेरजों नायनो हागोन आनजादा बबे आयदानिफ्राय बेसे नम्बरनि सायाव सोंथि सोंनाय जागोन बेखौ नोंथाङा फोसावनाय सिलेबासनि गेजेरजों मिथिना ला 3 घन्टायाव गासै 150 नम्बरनि थाखाय लिरनाय आनजाद खुंनाय जागोन ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजादनि सोंथि बिलाइया माल्टिपल चॉइस कुइसन जागोन आरो नेगेटिभ मार्किंबो थागोन लोगोसे सोंथि बिलाइया गासै 4 रावनि जागोन बड' एसामिस बेंगली इंलिश आरो हिन्दी रावाव लिरजानाय जागोन ADRE आनजादनि सोंथि बिलाइया